जोबोद गोजोननाय मोनदों आरो गिबियावनो आङो साबायखर बावगोन इउपिपिएलनि गाहाय आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ मानोना आंखौ एबाराव माजबाद बिधान सभायाव इउपिपिएलनि सासे बिजाथि हिसाबै टिकेट होनायनि थाखाय आरो दिनैनि बे नमिनेसन फाइलिं खालामनाय बे हाबाफारियाव नुजाफैनाय गासैबो आंनि इउपिपिएलनि जायफोर रायजो राजाफोर बिथांमोनखौ बयखौबो आङो साबायखर होदों। देरहानाया माबायदि? देरहानायखौथ' आं दिनै 100आव 100% लादों खारन बिपिएफआ थांनाय 20-22 बोसोर बे समस्थिनि थाखाय जेबो मावनो हायाखै बेखौ रायजो राजाफ्रा एबाराव माने सोलायनायनि मोनसे गोसोजों रायजो राजाफ्रा बयबो दोलै नोगोरै आंखौ मदद होदों। रन बर' नङा दिनै माजबादनि जिथु बिपिएफनि उल्थायै रायजो राजानि बिग्रायनाया हाग्रामा महिलारि फैयोब्लाबो बेयाव रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुगैदों खारन बिपिएफखौ नागारनो थाखायनो बे गोलाव समाव जेबो मावनो हायैनि थाखाय बिपिएफ बासि माजबाद बासि रायजो राजाफ्रा दिनै माजबादनिफ्राय बिपिएफखौ होखारनायनि थांखि लादों। गुबुन हारि हारिसा गोबां दङ माजबादावहा मुसलमान हारिनि आदिबासि आरो गोबां माने असमिया हारिनि सुबुंफोर दङ माबायदि नोंथांखौ माबायदि मदद खालामदों? दिनैनि दिनाव आसामनि बिटिसिनि गासै हारि माहारिफोरा प्रमद बर'नि जि साननाय मावथांखि बेनि सायाव जोबोद गोजोननानै बेयाव जेबो मोनसे जाथि फाराग गैयालासिनो इउपिपिएलखौल' गासैबो माहारियानो ज' माने सापर्ट खालामनो थाखाय आवगायबोदों। मानो थाखाय इउपिपिएल भट होना बुंदों बे दिनसिम? थांनाय 17 बोसोराव हाग्रामानि समाव 1 सेकेन्डबो सान्ति गैयामोन। थांनाय 5 बोसोराव माने प्रमद बर'नि समाव सान्ति आरो गोजोन खौसेथिल' माने महरखौ नुनो मोन्दोंमोन माने बिटिसि बाखि रायजो राजाफ्रा बेनिखायनो प्रमद बर'खौ अरायबो बिटिसि बाखि रायजो राजाफ्रा लुगैयो बेनिखायनो एबाराव माजबाद बिधान सभायावबो गासिबो हारि माहारियानो दिनै इउपिपिएलखौ भट होनो थाखाय रेडि। बे समाव नोंथांजों माबायदि रायजो राजाफोरनि मददआव माजबाद बियाबावहा? बे समाव माजबाद बियाबनि जेसेबां रायजो राजाफोर दङ दोलै नोगोरै बयबो इउपिपिएलखौ बरायनानै लादों आरो बे हिसाबै आं रबिन्द्र बसुमतारी हिसाबै नङा इउपिपिएल हिसाबैनो माजबादनि रायजो राजाफोरा दोलै नोगोरै बरायनानै लादों एकमात्र प्रमद बर'नि मावथांखिनि थाखाय। माजबाद बियाबनि रायजो राजाफ्रा गोदान मोखां नुगोन होननानै बुंनो सानदों नामा नोंथाङा? आंहा 100% फोथायनाय दङ माजबाद बासि रायजो राजाफोरा एबाराव गोदान खारन 20 बोसोर बिपिएफखौ होखारनानै गोदान मोखां नायनो थाखाय जोबोद लुगैदों।